Bye bye này. Halo logofer, माबोरै दङ नोंथांमोन? आं दिनैसो सफैदों, बिराद मेंबायलै नै। फिसाजोखौ लांदोंमोन आङो डाक्टारनाव खया मटर पिएससि डाक्टारनाव लांदोंमोन। मानो होनोब्ला बेना उन्दैयाव बिराद खानाय दंमोन आरो। ओमफ्राय दायो नै बहुद माने खम जालांगासिनो, ओंखायनो माबाफोर प्रब्लेम दं नामा होननानै सोंनो होननानै लांदोंमोन आङो। ओमफ्राय थै टेस्ट खालामदों, थैयावबो जेबो गैया होनदों, नर्मेलसो होननानै बुंदों आरो। ओमफ्राय खानायखौ नायदों, खानायावबो जेबो गैया होननानै बुंदों आरो। ओमफ्राय दायो नैबे खर'नि बे फिसा दख्लासे सिमा हासिनानै लाखिदों आरो। ओमफ्राय 31 थारिखआव थांफिननो खोन्थादों। 31 थारिखआव थांफिननो खोन्थादों आरो ना, नै मासनि रिपर्ट मोनगोन। ओमफ्राय जुदि बेयाव जुदि प्रब्लेम दंबा मुलि होगोन होननानै बुंदों आरो। ओमफ्राय बेयाव प्रब्लेम मोनाबा मुलि होनो हानाय नङा, उनाव लासैनो जाबोगोन बिदि होनना बुंदों आरो। थ' आं 31 थारिखआव थांनायसै, बोरै माबायो नायो। दाथ' रिपर्टबो मोजां क्लियार जाबासो 31 थारिखआवसो क्लियार जाबासिगोन। दैनि थाखायसो जादों ना मानि थाखायसो जादों बेखौनो हमनो मोनाखै आरो ना। बोसोरथाम जाबाय, ओमफ्राय खानाया उन्दैयाव एसे बांसिन आरो, इसिबांलाय खानाय गैखाया। ओमफ्राय उन्दैयाव बांसिनमोन, ओमफ्राय दा माने खम जाबाय आरो। आं सिगाङाव भिडिअ हगारदोंमोन ना, बेयाव नोंसोर नायलाय, ओमफ्राय आरो दानि भिडिअखौ नायलाय, गोबां फाराग दङ आरो ना। ओंखायनो गैयाथ' गैया लांस्राना नायदोंमोन आं, कम्पानियाबो लांनो थिनबाय थानायखाय लांस्राना नायदोंमोन। ओमफ्राय 31 थारिखखालि मिथिसिगोन। दाथ' जेबो मिथिथ'वाखै, मुलिबो हराखै। ओरैनो बे बिदि खर'आव दख्लासे हानानै लाखिदों नालाय, बेयाव फोननो मुलि हरदों आरो। थ' गाइस, खबर सबर माब्रै? कमेन्ट बक्सफोराव एसे लिरनानै हरदो। देग्लायनि बोसोरा बोरै सोलिगासिनो? सर्ट मुभिफोरा बहुद इन्टारेस्ट थांगासिनो माथो लोगोफोर, बिराद फाग्ला सर्ट मुभि बानायग्रा जाबाय माथो बर'फ्रा। आयु मिनिनानै उदैनिखौ सालायो, सापर्ट खालामलायलै गावजों गाव। मा फिस्ला फिस्लि खालामो मालाय बिदि। नै नानिना खर'आ माबायदि जादों, खानायानो दख्ला दख्लि गैया आरो बहुद माने खम जालांबाय आरो सिगांनिसो बांसिन। आरो मुसुगुर, नैदि मुसुगुराथ' माने गैस्राया आरो ना। बिदि मुसुगुरालाय जोनोमनिफ्रायनो गैखायामोन बेना, होमबा दा खानायाबो गलांनो हमदों आरो। दैनि थाखायसो जादों ना मादोंथाय, बेखौनो आन्दाजखौनो मोनला। थ' गाइस, एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ। नेक्स्ट भिडिअ'आवथ' नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। चेनेलाव गोदानबा अननानै साबसक्राइब आरो लाइक खालामना होदो, आरो हायोबा शेयार खालामना हो। मानो होनबा बहुद माने खस्थ'जोंसो आङो दा तामिलनाडुआव टावर होनानै दंफैयो, आरो गोबां प्रब्लेम आंना गामियाव, ओंखायनो आं दा तामिलनाडुआव दंफैयो। आरो बिदिनो बेमार आजारबो जालागासिनो न'खरफोराव, खामानि डिउटिफोरबो मोजाङै मावनो हायाखै। नोंसोर एसे अननानै सापर्ट खालामदो। आंना चेनेलाबो मनिटाइजेसन जायाखै, साबसक्राइबालाय जाबाय, ओमफ्राय वाच टाइमा दाबो जायाखै आरो ना। 1100ल' जादों वाच टाइमा, माला जागोन बेखौनो खौरां गैया। जाबायमोन, ओमफ्राय वाच टाइमालाय जाबायमोन। आं मोनसे माने भिडिअ रेकर्ड हगारदोंमोन, ओमफ्राय बेखौ दानलांनायाव आंना माने माइनास जालांफिनदों आरो ना वाच टाइमा। थ' गाइस, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय आंनि लोगो नोंथांमोन, आंनि लोगो सनाफोर।